नायगासिनो साला जों नोंसोरखौ उसुं खनानिफ्राय नायगासिनो नोंसोरनि आखलखौ जोङो बिसोर बिदिसो बिसोर बिदिसो जों नाहरगासिनो होना दासो दख'ना गानबाय दासो दख'ना गानदों नों फन हरा बुंनायाव दख'ना नांगौमोन बिदिसो माबानि आखलाबो गाबबो नायबोदों सांखौबो नायखुमागासिनो जों बिनिफ्राय बाब्रे गाबोन लिहरगोन गाबोन ससियेल मिडियाआवसो थांसिगोन भिडिअआ बिसोर बिदि बिहामजो बिहाव बिदिसो होयो जोङो बेसेबां नायखुमागासिनो हमलागासिनो ओरै ओमफ्राय बिदि माने